I hope नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ. So welcome to my channel BODO EDUCATION. YouTubeआव आंनि बे फार्स्ट भिडिअ जागोन. So आं गावखौनो एसे इन्ट्रडिउस खालामनो सानदों. आंनि मुङा मुस्लिम मनिराम सरगियारि आरो आङो BSc फर्थ सेमिस्टारनि सासे फरायसा. So आंबो नोंथांमोन बायदिनो गोबां बिजाब फरायनानै मोजां मोनो. बे बिजाबफोरनि खोथा सावरायनानै आंनि खोथा गुबुनफोरजों खोथा शेयार खालामनानै मोजां मोनो. So एक्जेक्टलि आंनि बे चेनेलाव आं बे खामानिखौनो मावगोन. आं गोबां बिजाबफोरनि सामारि होगोन, रिभिउ खालामगोन आरो नोंथांमोनखौ रिकमेन्ड खालामगोन. आरो बेफोर बिजाबफोरनिफ्राय आं मा सोलोंनो हादों बा नोंथांमोना मा सोलोंनो हागोन बेफोर खोथाफोरखौ आं नोंसोरनो शेयार खालामगोन. जोबथायाव आं नोंथांमोनखौ मोननैसो खोथा बुंनो सानदों. नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो बा आंखौ सापर्ट खालामनो लुबैयो, प्लिज नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक खालाम, लोगोफोरजों शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं गोदान भिडिअ होयोबा नोंथांमोना नुनो हायो. सेकेन्डलि आरो मस्ट इम्परटेन्टलि नोंथांमोना आंनो साजेसन हर, आं मा बिजाबनि सायाव भिडिअ खालामनांगौ, आरो मा बिजाबनि सामारि बा रिभिउ होनांगौ. आरो कमेन्ट बक्सआव फिडबेक हर, जाहाथे आं मायाव इमप्रुभ खालामनांगौ बेखौ मिन्थियो आरो नोंथांमोना आंखौ रिकमेन्ड खालाम बबे बिजाबनि सायाव भिडिअ लाबोनांगौ. स' बेखिनियानोमोन. गुबुन मोनसे भिडिअआव मोनसे गोदान बिजाबजों लोगो मोनलायसिगोन. टिल देट जोथोनै था, बिजाबखौ फरायबाय था, स्टे सेफ.